फिन मोनसे दुखुनांथाव जाथाय गसाइगावआव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा आरो गुबुन सासे गोब्राब जोखोम जायो। गसाइगावनि रायमना सोनाब फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बनगावनि रायमना माहारियारि पार्कनिफ्राय दिनै मोनायाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे मैदेरा सासे बैसोगोरा आइजोखौ गाथारलाङो। जिउ गोमानाय आइजोनि मुङा सयतावती बसुमतारीमोन। मैदेरनि गाग्लोबनायाव थैनाय आइजोनि फिसाय सत्रसिं बसुमतारीया गोब्राबै जोखोम जायो। बिखौ गाज्रि हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै हरनि 3:30 रिंगायाव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरखौ होहरनो नाजानायावनो मैदेरा गाग्लोबो। बे जाथायखौ लानानै गामियाव मोनसे दुखुनांथाव आबहावा सोमजिदों। बेजों लोगोसे हाग्रानि मैदेरा सामुएल टुडु मुंनि सासे सुबुंनि मोसौखौबो बुथारलांदोंमोन। राति 3:20 জংঘলৰ পৰা হাতী আহি মিঠা লগাইছিল। তেতিয়া মিঠা সময়ত এই জুইজ্বলাবৰ বিচাৰিছিল বুঢ়ী মাইকীজনীয়ে। এই সময়তে হাতী দূৰ পেলাই মানুহজন মাৰি পেলাইছিলে মূৰত আৰু এইফালে আঙুলত ঠানি আনি আকৌ সেইফালে লৈ গৈছে। হাতী মানুহজনক মাৰি পেলাইছে। মহিলা সিংহৰী সত্যৱতী বসুমতাৰী। তাৰ হাজবেণ্ড জখম চোৰৰ মাৰিছে না কিয় মাৰিছে সেইটো নাজানো, কিন্তু এতিয়া হেৰি পষ্টমৰ্টেম হেৰি কৰিলেহে এক্সৰে কৰিলেহে পাব। এইটো স্বামীৰ নাম সত্ৰসিং বসুমতাৰী। স্বামী মানে পুৰা গুৰুতৰভাৱে আহত হৈছে। আহত হৈছে। হয়। কি গাঁও হয়? বনগাঁও। কেইটা বজাত হৈছে? 3:20 বজাত। এটা মহিলাৰ মৃত্যু হৈছে না? হয়।